खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 2 एप्रिल 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि मावनाय दांनायाव गोसो होनो हानाय नङा। गिदिर बिबानाव थानाय सुबुंनि गोसा बाथ्रा खोनासंनांगोन। गोसोखौ गोरा खालामनाया गोनां। वृष राशि गियानि सुबुंफोर लोगो मोनगोन। बायदि हाबा मावनो थुलुंगा मोनगोन। नखराव गोजोननि बार बारगोन। मिथुन राशि साना खाबु गोनां। जिउ खुंनायनि गोरलै राहा मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। कर्कट राशि जुलि जानाय सुबुंफोरनि थाखाय मोजां सान। नखराव गोदान सोद्रोमा फैगोन। माइनाव साफिगोन। सिंह राशि सोलोंथाइ लानायाव देरहासार जागोन। गावनि आरो नखरनि मान बांहोनो हागोन। गाहाम सान। कन्या राशि गुबुनजों थगायजानो हागौ। गुलाय गुजाय साननायजों साना बारलांगोन। जेबो हाबा मावनो थुलुंगाखांनाय नङा। तुला राशि जेंना जेंसिजों जुजिनो गोनां जागोन। गावनि थाखाय सम मोनै जागोन। देहायाव बोलो खम जानो हागौ। वृश्चिक राशि बेले बेजे जानानै थानाय सोमोन्दोआ मोजां जागोन। साख्रियाव बिबान जौगागोन। बयजोंबो लोगोथिनि सोमोन्दो लाखिनो हागोन। धनु राशि देहानि जेंनाया जोबस्रांगोन। मावनो दांनो हानाय गोहो मोनगोन। नखरनि बयजोंबो गोजोनै साना बारगोन। मकर राशि इसोर फुजिनांगोन। जाब्रबथायजों मोगा मोगि जानो हागौ। गोबां रांनि गोनांथि जागोन। कुम्भ राशि दाय हमजानो गिगोन। गोसोआ गिलुं गिलुं मोनगोन। साना गोजोन गैयि जागोन। मीन राशि फंबायनो सुखु होनो हागोन। बिमा बिफानो बोर मीन राशि फंबायनो सुखु होनो हागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गोजोन नखर दानो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।